खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 22 जुलाइ 2020 बुधबार। फैदो दिननि माखासे हेडलाइन निउज, इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय मैयाहाय बेलासिनि थिग 8 बाजिसो रिंगायाव बिहाराव सारअन्थाइजों गासै 60 जन सुबुंफोरा थैनांगौ जाबाय। मिथिनाय बायदिब्ला जोंनि बे भारत हादराव बोसोरफ्रामबो खमैब्लाबो 1000सो सुबुंफोरा बे सारअन्थाइजों थैनांगौ जायो होननानै फोसावनाय जादों। लोगोसे बिहाराव मैयाहाय गंसे न'खराव गेस सिलिन्डार बेरनानै गासै 6 जन सुबुंफोरा थैनाय जादों। फोसावनाय बायदिब्ला न'खरनि मानसिफोरा गासिबो थैखाजोबदों होननानै फोसावनाय जादों। बेयो मोनसे जोबोद दुखुनांथाव जाथाय बिहाराव जादों मैयाहाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बिकास दुबेनि फाइनेन्सार जयकान्त बाजपेयीखौ मैयाहाय कानपुर पुलिसा बेलासियाव हमनाय जाबाय। फोसावनाय बायदिब्ला बिकास दुबेनि गेंआव जेसेबांखिनि रां नांगौ जायो बेखौ जयकान्त बाजपेयीआनो मेनेज खालामोमोन होननानै फोसावनाय जादों। दा बे जयकान्त बाजपेयीखौ कानपुर पुलिसफोरा माखासे प्लेन खालामनानै गावथारनोबो हागौ। गुबुन खौराङा जाबाय मुम्बाइ पुलिसा मुम्बाइआव थानाय सुबुंफोरजों लोगोसे भारत हादरनि गासैबो सुबुंफोरखौनो फेक कलनिफ्राय रैखा थानो थाखाय खावलायदों। गिबियावनो 140 थानाय नाम्बारखौ रिसिभ खालामनाङा होननानै बुंदों। बे कलखौ रिसिभ खालामोब्लाथाय सेकेन्डआवनो बेंक एकाउन्टआ 0 जागोन होननानै बुंदों। दा बेनिखायनो नोंथांमोना गिबियाव 140 थानाय नाम्बार फैयोब्लाथाय रिसिभ खालामाबानो जाबाय। नङाब्ला जानो हागौ नोंथांनि बेंक एकाउन्टआ लांदां। दानिया फैदो दिननि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि हेडलाइन निउसआ जाबाय सालाकाथि बियाबनि UPPL हान्जानि बिजाथि बिथां हितेश कुमार मुसाहारिया लोमजानानै मैयाहाय गुवाहाटीनि गंसे देहा फाहामसालियाव रुंसारि जाबाय। बिथाङा UPPLनि सासे केन्डिडेटमोन। बिथाङा जानो गोनां बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन, नाथाय बिथाङा मैयाहाय रुंसारि जाबाय। जोबोद दुखुनांथाव बिथाङा लोमजानानै थैनांगौ जाबाय। दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउसआव। गुबुन हेडलाइन निउसआ जाबाय नागालेण्डआव आरोबाव मैयाहाय सासे NSCNनि केडार हमबावदों। आसाम राइफलफोरा हमदों होननानै फोसावनाय जादों। बेजों लोगोसे 9mm पिस्तलबो मोननाय जादों होननानै फोसावनाय जादों। दा बेखौ जोबथेसालियाव लांनाय जाबाय। नैबे नुबाय थानायानो हमजादों। बेनोमोन NSCNनि केडार। गुबुन हेडलाइन निउसआ जाबाय NSCLआव जब मोनखानाय बा साख्रि मोनखानाया टाइटेलनि थाखायनो रिजेक्ट खालामजाबाय। जोंनि बे आसामनि सिङाव थानाय धेमाजि जिल्लानि प्रियंका चुटियाया NSCNआव साख्रि मोनखाबायमोन, नाथाय गावनि टाइटेलनि थाखाय बा उपाधिनि थाखाय साख्रिनिफ्राय रिजेक्ट खालामजाबाय। बे जाथायखौ लानानै बिथां प्रियंका चुटियाया गोबां दुखु फोरमायदों। गावनि साख्रिया गावनि चुटिया टाइटेलनि थाखायनो थांनांगौ जाबाय बा रिजेक्ट खालामजाबाय। बिथां प्रियंका चुटियाया गोबां दुखु मोननो फोरमायदों। गाव साख्रि मोनखानायखौनो गावनि टाइटेलनि थाखाय गावनि जबखौ रिजेक्ट खालामनायखौ लानानै। दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउसआव। गुबुन हेडलाइन निउसआ जाबाय गुवाहाटीयाव मैयाहाय बेलासिनि थिग 4 बाजिसो रिंगायाव बोरमा बेदर फानग्राजों आरो बोरमा बेदर बायग्राजों बुलायनाय जादों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बोरमा बेदरनि बेसेनखौ लानानै बुलायनाय जादों होननानै फोसावनाय जादों। बोरमा बेदरखौ गुवाहाटीयाव सेरसेयाव 800 राङाव फानगासिनो दङ। दा बेखौ लानानैनो बोरमा बेदर बायग्राजों आरो बोरमा बेदर फानग्राजों नांलाय खमलाय जादों होननानै फोसावनाय जादों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।